लोगोसे जोंनि मावथिफोरनि लोरबांथियाव जोंनि दैदेनगिरिफोरनि लोरबांथियाव दिनै खोलोब खोलोब जोंबोदों। रबीन्द्रनाथ ब्रह्मनि इउनिभार्सिटियाव मोनसे कनफारेन्स हल दं अडिट'रियाम बे अडिट'रियामनि मेम'रिखौ लाखिदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिलचर सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव अडिट'रियाम हल मोनसे दङ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो बर'फोरनि आरो आसामनि ट्राइबेलफोरनि राजनैतिक चेतना सामाजिक चेतना आरो जाति हिसाबै मारैहाय थांनानै थानांगौ गावनि राव गावनि हारिमु गावनि परम्पराखौ लानानै बेनि चेतनाखौ लाबोदों आरो बिथांनि फोरोंनाय बिथांनि बाणीजोंनो बर'फ्रा गोलाव बोसोर गणतान्त्रिक आन्दलन खालामदों आरो उनावहाय बे गणतान्त्रिक आन्दलना जाफुङैनि खारनावहाय माखासे माने अस्त्रधारि संगठन खुलिनानै गावनि जिबनखौ दान होनो हानाय बेबायदि साहस बर' मानसिफोरनाव फैदों बा ट्राइबेल मानसिफोरनाव फैदों आरो गमामायै बिथांनि नाजानायनि फिथाइ हिसाबैनो 1993 BSc होननाय मोनसे राजनैतिक एरेन्जमेन्ट बेवहाय खालामनाय जादों। बेनि उनाव 2003 सनाव BTC होननाय सेपारेट मोनसे पलिटिकेल एन्टिटि एरेन्जमेन्ट बेवहाय खालामनाय जादों भारतनि संबिजितनि 6 शेड्युलनि आधाराव। बेनि उनावहाय थांनाय 2020 सनाव आरोबाव BTR होननानै मोनसे एकर्ड खालामनानै बेनि एडमिनिस्ट्रेसनखौ सोलाय सोल' खालामनाय आरोबाव खालामबावनाय जादों। जायखियानो जाया जि एरेन्जमेन्ट फैदों बियो गासिबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मावनायनि फिथाइ। जोङो बिथांनिफ्रायनो सोलोंदों जे जातिखौ बोरै सिबिनांगौ जातियाव जोंहा थांनानै थानायनि जोंनि स्ट्रेंथआ मा जोंनि उइकनेसआ मा आरो बे उइकनेसखौ स्ट्रेंथआव बाहायनांगौब्ला जोङो मा मा सोलोंनो प्रयोजन दं बेफोरखौ गासिबो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जों कलेज फरायबाय थानाय समावहाय जोंखौ फोरोंलांदों। बेनि खोथा बाथ्राफोरखौ लानानैनो जोंनि जेनेरेसना गोबांथार खस्थ' लानानैब्लाबो जातिखौ गोजौआव लांनो थाखाय जोङो दिनै रात्रि जोङो सेस्था खालामदों आरो दिनै जि जागासिनो दङ बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो मावलांनायनि फिथाइ। बिथां प्रमद बर'आबो बिथांखौ आं मोनसे खावलायहरखायो बिथाङाबो मोनफ्रोमबो आगानफ्रामबो बिथाङा दा एलार्ट जानांगोन 5 बोसोराव। मानो जोंनि गभर्नमेन्टआ क'लिसन गभर्नमेन्ट बिथां BPFनि गाहाया जोंनि गभर्नमेन्टखौ होरलांथां खालामनो अरायबो नाजाबाय थागोन बे 5 बोसोराव। नंखायनो जोंना एलार्ट जानांगौ आरो जा जोङो दा इलेक्सनाव इस्ताहार बा मेनिफेस्ट'आव खोथा होदों बेखौ जोङो फेस बाय फेस स्टेप बाय स्टेप पर्यायक्रमे खामानिखौ मावलाङोबानो BPFआ बाहाय जेबो फात्ता मोननाय नङा। ओंखायनो बाहाय गिनांगौनि खोथा गैया। प्रमद बर'आ फुल दमैनो फुल फ्लेजाद फुल स्केलै 5 इयार्स टार्म्सखौ सालायलांनो हागोन होननानै आङो मिजिंथिबाय। 1984 मायथाइयावनो बर' हा आरो बर' हारिनि उदांस्रिनि जांख्रिथायारि सोमावसारनायाव हेफाजाब आरो मदद नागिरनानै जों नेशनेल ससियलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्ड NSCNनि आफादगिरिनिसिम लिरहरदोंमोन। बिथांमोननि फिन मोननायाव 1986 मायथाइयाव NSCNनि हेडक्वार्टारसिम थांनो नाजानानै फेलें जायो। नाथाय 1987 मायथाइनि जुलाइ दानाव NSCNनि CHQसिम रुंसारि सार्जेन्ट मेजर D मेरगा आरो आं मोनफैयो आरो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों NSCNनि दैदेनगिरिफ्रा जोंनो तामिलबा बर'फोरनि उदांस्रिनि दावहायाव हेफाजाब आरो मदद होनो राजि जायो। बे राजि जालायनाय आरो गोरोबलायनायनि गेजेरजोंनो 1989आव NSCNनिफ्राय NDFBनि सोद्रोमाफोरखौ ट्रेनिं होनो थाखाय सेकेन्ड लेफ्टेनेन्ट सामराइफाम सार्जेन्ट वामफाम आरो लेन्स कर्परेल स्टनखौ जोंनि ट्रेनिं सेन्टारसिम दैथायहरो। बिथांमोननि हेफाजाब आरो मददआवनो जोंनि गेजेराव जि मिलिटारि ट्रेनिंनि आंखाल दङमोन बेखौ सुफुंनो हायो। बेनिखायनो आरोबाव आं दिनै NSCNनि गासै दैदेनगिरि आरो मददगिरिफोरनिसिम बे हेफाजाब आरो मददनि थाखाय गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबावबाय। बेनिखायनो जों उदां बर'लेण्डनि थाखाय जुजिनांगोन। Everywhere there is hue and cry
that India is signing and developing. But this signing and development are realities in India. Who are the beneficiaries of signing and development? The signing and development of India are only for the privileged class. Indiaया जोंखांबाय आरो जौगाबाय होनना दिनै गोबांनि खुगायाव नाथाय दिनै सोंनो सिखांदों इन्डियानि जोंखांनाय आरो जौगानाया सोरनि थाखाय बिनि मुलाम्फाखौ सोर मोनदों इन्डियाया जोंखांमारदोंब्ला आरो जौगामारदोंब्ला दिनै मावरिसफोरनि सोबख'नायनि हेंथा आरो सासन मोनथायनि सोमावसारनाया मानोथो सानफ्रोमबो बांसिनदों आरो गोख्रोंसिन जादों मावरिसफोरनि सोमावसारनाय आरो नांनाया मानोथो इन्डियानि थाखाय गिख्रंथावसिन जाखो On this auspicious day, therefore, I would like to greet and congratulate the Maoists for fighting for their legitimate rights and on behalf of oppressed and exploited Barrow people. I would like to extend every possible help in fighting the ruling class of India. बेनिखायनो जोंबो दिनै साननांगोन बै सानैसो बर'नि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय अरायसम बेरखांनाय गोजोननाय आरो जौगानाया सोरनि थाखाय There is near to tell peace and complete in this world. बुहुमाव थार आरो जुगामि गोजोननाय आरो नांज्लायनाय होनना जेबो गैया गोजोननाय आरो नांज्लायनाया थासारिनि सायावसो थासारिया जेरै थोंगोन बेबायदिनो दावगानांगोन बर' हारिनि थासारिया थोनायखायसो गोसो गैयाब्लाबो जों NDFB-खौ गायसननानै बर'लेण्ड आर्मिखौ 20 बोसोरनि सिगां फसंनो गोनां जादों अराय गोजोनखौ लुबैग्रा आरो हास्थायग्रा बर' लाइमोनफोराबो दिनै थासारिनि बिथायाव मिलिटारि ट्रेनिं लाना हाथियार हमनो आरो दुखु दाहा सहायनानै थै जिउ बाउसोमनो गोनां जादों ब्रिटिशनि समनिफ्रायनो बर'फ्रा गोजोननाय आरो सुबुंखान्थिनि लामाजों नांबोबाय नाथाय जेबो मोनाखैसै आरो मोननायबो नङा थरनैसो बेरनाय बमा आरो गुलिनि थाखायसो बड'लेण्ड एकर्ड जादोंमोन हाथियार लानानै सोमावसारनायखायसो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ मोनदों रायजो एबा उदांस्रिखौबो गोजोननाय आरो सुबुंखान्थिनि लामाजों माब्लाबाबो मोननाय नङा MLA आरो MP दैथायहरनानै मोननाय नङा रायजो एबा उदांस्रिनि जुजिनायाव अराय जोंनो नांगोन हाथियार आरो आखा-फाखा मिलिटारि ट्रेनिं लानाय फायखि एबा सान्थ्रि बेनिखायनो मुगाजों गोरोबनानै नांनो आरो जुजिलांनो दिनैनि सानाव बर'लेण्ड आर्मिखौ फसंनाय जायो However, may be big, a nation cannot survive without a national organization and discipline, force of its own. बेनिखायनो बर' हारिनि गेजेरावबो हारियारि गौथुम आरो हारिनि रैखानि थाखाय अराय गोहो बोलो नांगोन बर'लेण्ड आर्मिखौ फसंनाया आंनि बिजिरनायाव बावजायसो जादों गोबां सिगाङावनो बर' हारिनि थाखाय जुजिनो डिसिप्लिन फर्स एबा गोहो बोलो नांगौमोन अब्ला बर'फ्रा दिनैनि बे अलखदाव गोलैनाय नङामोन गावनि हायावनो माइनरिटि एबा मोजोमसे जानांनाय नङामोन नाथाय दुखुनि गेजेरावबो रंजाथावदि बेटार लेट देन नेभार होननाय बाथ्रा बायदियै बावद्रायब्लाबो जों दिनै बर' हारिनि गेजेराव डिसिप्लिन फर्स बर'लेण्ड आर्मिखौ फसंनानै लानो हाबाय अरायसम थानांगोन आरो जुजिलांनांगोन बेनिखायनो बर'लेण्ड आर्मिखौ हमथानानै लाखिनो आं रायजो राजा आरो बर' लाइमोनफोरखौ गोरबोनिफ्राय खावलायो While discharging your duties, Boroland Army must be very careful
Borderland Army must be careful so that innocent civilians, particularly children and women, do not become the victims of our liberation war. In a war, mistrust is inevitable, but each and every Borderland Army must try to minimize the mistrust and civilian casualties. दिनैनि बे बर'लेण्ड आर्मि फसंथान सानाव आं गासै बर'लेण्ड आर्मिफोरखौ गाव गावनि बिबानखौ मोजाङै रुजुनो खावलायो। जोंनि उदांस्रिनि दावहायाव दाय गैयै सुबुंफोर, स्पेसियेलि गथ'फोर आरो हिनजावफोरा जेन दुखु मोना आरो थै जिउ होनांगौ जाया, बेखौ गोख्रोङै नोजोर होनांगोन। बियो थारदि दावहानि समाव गोबां गोरोन्थि जायो, नाथाय गोरोन्थिखौ जेन खमायनो हायो बेखौ गासै बर'लेण्ड आर्मिफोरानो गोख्रों नोजोर होनांगोन। जोंदि सुबुंनि जांख्रिथायारि दावहारु बेखौ गासै बर'लेण्ड आर्मिफोरानो गोसोआव लाना दावगानो नांगोन। Ideas are stronger than weapons होननाय बाथ्राखौ गोसोआव लानानै दावगानो नांगोन। थामहिनबा गासै खामानि मावनाय आरो दावहाथिलियाव ओंखारनायनि सिगाङावनो मोजाङै सानग्रोनानै लानांगोन। एनडिएफबि आरो बर'लेण्ड आर्मिनि नांनाया जारिमिनारि मोनथायनि थाखै नांनाय। गावनि राव हारिमुजों उदाङै थांनानै थानायनि जुजिनाय इउनाइटेड नेशन्सनि साथारावनो फिसा आरो गेदेर गासैबो हारि आरो माहारियानो गाव गावनि इयुनखौ थि खालामनो आरो दैदेननो हानायनि मोनथाय लिरथुमखानानै दोनखानाय दङ। इन्डियाबो 300 बोसोर ब्रिटिशजों गाग्लोबनानै फामु खालामना सासन खालामजानाय आरो सोबख'जानायनिफ्राय उदांस्रि मोननाया 62 बोसोरबोल' जादों। बेनिखायनो गाग्लोबजानाय आरो फामु खालामजानायनि रोंगौथिखौ मोनदांनानै इन्डियाया एनडिएफबि आरो बर'लेण्ड आर्मिनि नांनायखौ आर्म फर्सेस स्पेसियेल पावार्स एक्ट फोर बायदि गिख्रंथाव आयेनजों आरो साफ्रोमबो बर' सुबुंखौ गावथारनायजों माब्लाबाबो फेजेननो हाया। It is a political problem, so it has to be resolved politically. Therefore, today, on this Borderland Army Day, I would like to appeal the government of India to take the bold initiative to recognize the legitimate rights to national self-determination, including right to independence and sovereignty of the Boer people without delay. बिबुंसारनि जोबथारनायाव थागिबि बर' सुबुंनि जारिमिनारि आरो राजखान्थियारि मोनथायखौ गोख्रैनो गनायनो इन्डिया सरकारखौ आं खावलायबाय। गोजोन्थों। एनडिएफबि जिउ लावथों, बर'लेण्ड आर्मि जिउ लावथों, बर' हारि देरहासार जाथों। डिआर नाब्ला आफादगिरि एनडिएफ। 1986 बा 87 मायथाइनिफ्राय जि बड'लेण्डनि आन्दलनखौ बिथाङा खालामदोंमोन, बे बड'लेण्ड आन्दलनखौ खालामोबा जोंबादि गोदोसोनाय ट्राइबेल आरो गोदोसोनाय फिसा फिसा हारिफ्रा गावनि सायाव फोथायनायबो गैयामोन जे जोंबो आन्दलन खालामनो हायो। जोङो राजनैतिक अधिकार एबा सांबिधानिक अधिकार बिनानै जे आन्दलनबो खालामनो हायो, खारन गिनाय दं। नाथाय बिथांनि जि आन्दलन गासै बिश्वआवनो पृथिबियाव गोसारजोबदों आरो सारा दुनियानि जार्नालिस्टफ्रा फैनानै बाहाय स्टाडि खालामफैदों जे बर' होननाय जाथि मानो आन्दलन खालामो आरो बे बिथांनि सोमावसारनाया दिनै फिथाइ थायदों। बेखौ नुनानै गासै भारतनि फिसा फिसा जाथिफ्रा मोनसे जांख्रिखांनाय फैदों आरो फोथायनायबो फैदों जे फिसा फिसा जाथियाबो गाव गावनि अधिकारनि थाखाय आन्दलन खालामो। जुदिउ सानसेनि समाव जोंहा राजा दङमोन, रायजो दङमोन, जों उदांस्रिमोन, अब्लाबो दिनै जों गावनि हायावनो आलासि जानांबाय। जों दिनै गावनि हायावनो मोजोमसे जानानै थानांबाय। जों गावनि हायावनो दिनै सोबख' जादों, नासय जादों, गाग्लोबनानै लाजाबाय।
दिनै बर' हिसाबै गोदान मुगानि जारिमिनाव बर'फोरा नाङाखै नङा नांबोदों गोदोनि जारिमिनखौ आं दिनै बुंफोरनो बिजिरनो सानाखै नाथाय गोदान मुगानि जारिमिनखौ जों जेब्ला बिजिरो अब्ला नुदों ब्रिटिशनि समनिफ्रायबो बर'फोरा गोबां नांबोदों गोबां जुजिबोदों हास्थायबोदों उदाङै माहारि बायदियै हारि बायदियै थांनानै थानो ब्रिटिशनि सासननि समनिफ्रायनो आसाम कसारी जुबक सन्मिलनी बर' जुबक सन्मिलनी ट्राइबल संघ प्लेन्स ट्राइबल अफ काउन्सिल एबा PPTC UBNLF बर' साहित्य सभा एबसु BLT बेबायदि दिनै गोबां आफादफोरानो खोलोब खोलोबै बर' माहारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो बुहुमाव माहारि हिसाबै थांना थानो थाखाय दिनै जों नांबोनायखौ नुदों आरो दिनैसिम नांबोदों नाथाय दुखुनांथाव दिनैसिम जों बर'फ्रा हारि बायदि माहारि बायदि माब्लाबाबो देरहायाखै हारि हिसाबैनो जों दिनै जेनबोदों थांखि बिखान्थि लानानै नांबोदोंब्लाबो समनि फाखनाव समजों लोगोसे जोंनि मावथिफोरनि लोरबांथियाव जोंनि दैदेनगिरिफोरनि लोरबांथियाव दिनै खोलोब खोलोब जेनबोदों मिथिगौ बर' हारिनि अबस्थाया मामोन आरो दिनै मा अबस्थायाव जों सफैखो 1986-87 जि मायथाइयाव बड'फाया एबसुनि आफादगिरि हिसाबै बिबान लादोंमोन आरो बिनि सिगांनि सम आरो उननि सम जि मोनसे गोग्लैसोनाय नासयजानाय गादबजानाय बर' हारिनि थासारि जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि हारिमु मोस्लेर जालांनाय मोनसे थासारि जोंनि सोलोंथाइ जोंनि रांखान्थि अबस्थाया मोजां नङा जौगानायनि मुङाव लामा दालां स्कुल कलेज इउनिभारसिटि बे मोनसे गोब्राब थासारियाव बड'फाया एबसुनि बिबान लानायनि उनाव बर' हारिखौ खौसे खालामनायनि मोन्थोर होदों बुहुमनि बर'फोर खौसे जानांगौ बड' अफ दा वर्ल्ड इउनाइट इउनिटि थ्रु स्ट्रागल लिभ एन्ड लेट लिभ थां आरो थांनानै थानो हो बर' हारिनि गेरेमसा हारि दानाय मास्टार रेसनि स्ल'गान बे गासै बिथिंखौ बिथा खालामनानै आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय बिथाङा दाबि दैखाङो आरो दिनै बे आलादा रायजोनि दाबिनि गेजेरजोंनो BSC गोरोबथा BTC गोरोबथा BTR गोरोबथा दिनै जों मोनसे सान्थि आरो गोजोननि मोनसे थासारि मोननो हाबाय जांख्रिथायखौ सोर लाबोआमोन ट्राइबेलफोरनि गेजेराव बर'फ्रा बर' ट्राइबेला आरो बेखौ जोंनो लाबोदोंमोन एबसुनि आन्दलनानो बेहाय सारा बुहुमाव सारा इन्डियायाव गोहोम खोख्लैदोंमोन आरो बे समावनो जोंनि समाव पेरेलेल भाबै साइमultaneously गोबां आन्दलन खालामदोंमोन जेरै मिज'राम लाल लेंगा गुरखा हिल्स इन्डिया सुभाष गिसिं गुरखा काउन्सिल गुरखालेण्ड नांगौ होननानै त्रिपुरानि TSF त्रिपुरा स्टुडेन्टस फेडारेसन बिजय रांखालनि दैदेननायाव आन्दलन जादोंमोन बिथांमोनाबो काउन्सिल मोनबाय बेबायदिनो जोङो बेंगलाव जों थांनानै गोबां माबादों आरो एबसुनि नाजानायावनो बै समाव काछाराव सिलचराव सेन्ट्रेल इउनिभारसिटि नांगौ होननानै काछार स्टुडेन्टस इउनियन बेंगलि स्टुडेन्टस इउनियन काछार अल काछार स्टुडेन्टस इउनियन प्रदीप दत्त रयआ प्रेसिडेन्टमोन बिथांनि दैदेननायाव जों मिउचुवेल आन्डारस्टेन्डिं बिथांमोना बड'लेण्डखौ सापर्ट होदों बड'लेण्ड आन्दलनखौ आरो जोंबो बिथांमोननि सेन्ट्रेल इउनिभारसिटि सिलचराव गायसननांगौ होननायखौ सापर्ट होदोंमोन दा जोंनि सापर्टआव बड'लेण्ड जोंहा मोनथ'वाखिसै जोंनि आगोल बिसोर सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ गायसननो हाबाय दा सिलचरनि इउनिभारसिटिनि नामा आसाम इउनिभारसिटि खिन्थु सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेवहाय जोंनि थाखाय थाब मोनबाय बिसोर जोंनि आन्दलन सापर्ट खालामनायखाय आङो थांनाय 2008आव आंनि फिसाजोखौ बाहाय फिल'सफियाव एडमिसन हैनो थांदोंमोन 1 मास लेट जाबायमोन मास मोनसे लेट जाबायमोन बाहाय सासे मुखार्जी होननाया भाइस चेन्सेलरमोन आंथ' सानबाय गुवाहाटीयावबो जों मोनाखिसै एडमिसन कटनावबो होआखिसै 1 मासनि उनाव आङो अजित सिं थांनाय कंग्रेसनि मिनिस्टारमोन स्पर्ट्स मिनिस्टार बिथांखौ बुंनानै आं मा खालामबावनो फिसाजोखौ एडमिसन होनांगौ सिलचराव जेबो सिन्था खालामना थांबानो जाबाय होननानै खिन्थु अलरेडि 1 मास लेट जाबायमोन 1 मास लेट जादोंब्लाबो बे मुखार्जी होननाय भाइस चेन्सेलरा नोंथांनि गथ'नो एडमिसन होआब्ला जों सोरनो होबावनो बे खोथाखौ मानो बुंखो
होमबा बे नोंथांमोननि उपेन्द्रनाथ ब्रह्म नाजानायदेरनायाव एबसुनि सापर्टआव सिलचरनि सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया जाफुंदों। प्रदीप दत्तराया बे समाव अल कालचार स्टुडेन्ट्स इउनियननि प्रेसिडेन्टमोन आरो नोंथांमोनखौ जोङो मरेल सापर्ट होदोंमोन बड'लेण्ड नागारदों। ओंखायनो नोंथांनि माबाखौहाय लेटजों खोथा गैया, एडमिसन डेट थांनायजों खोथा गैया, बिदि होननानै एडमिसनखौ इजिलिनो होदों। बेनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि इउनिभार्सिटियाव मोनसे कनफारेन्स हल दं, अडिट'रियाम। बे अडिट'रियामनि मेम'रिखौ लाखिदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिलचर सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव अडिट'रियाम हल मोनसे दङ। आं नुनानै बिराद देरगाबोदों, आं गोजोननाय मोन्दों। थिग बेबायदिनो बर'फ्रा जेरावबो आन्दलन खालामनानै मादों। दा बे बाथ्राखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा दासो खौसे नांगौ माबा नांगौ होनना लाइजाम हरदोंब्ला, खौसे जानायखौ गोसो गोथारै जुदि रियेलाइज खालामनानै लाइजामखौ हरमारदोंबा बे मोजां बाथ्रामोन। खिन्थु बियो दा बेखौ पलिटिकेलि मटिभेटेड राजनिति भाबैसो बेखौ हारभेस्ट खालामफिननो थाखाय लाइजामखौ हरनाय जादों होननानै आं सानो। गतिके बेहाय जेबो मिनिं गैया, बाहाय सिगनिफिकेन्ट गैया। हाग्रामा महिलारि बिथांनि बे लाइजामा, एबसुनो हरनाय लाइजामा खौसे जानांगौ होननाया बे गैया। डेम'क्रेसियाव दिनै क'आलिसन कालचार जाबाय, गतिके दा बिजेपिजों लोगो नांनानै गभर्नमेन्ट दादों, बे जास्टिफाइड। आं जास्टिफाइड होननानै डिक्लार होयो आरो प्रमद बर'खौ जोङो बयबो सारा बिटिआरनि बर' रायजो राजाफ्रा 5 बोसोर सरकारखौ सालायलांनो थाखाय खाबु होनांगौ।